गाहाम विशेष खैयै जे मिया कुमलं एरियाव जे तुंफ्लालाय दंमोन अब हठात खलायै जों खोनागामिया जे बीजेपी नि मीटिंग दंमोन जरा कुमलं आमचाया बीजेपी तंनाय रक बरकनि बेलबारि आरटी ब्लक नि गोविंद हॉल लग बंनि मीटिंग दंमोन जों माने अब हायकिना और जों एरियाव जतन खनाय दङ नाकि और बीजेपी दुइबा यांग शहीद देबरमानी दल ताई आयांग निर्मल देबरमानी दल नै जों प्रकृत जता खनाय दंनाय माने बोसोर गुबै मिथा जों सेमे आतामखौ जों जेता बास्ताव खनाय दंमोन अब हायकिना जे खनाका गोविंद हॉल नाकि जे निर्मल देबरमानी ग्रुप आरो मीटिंग खायबे खनाय जों खनाका अबनि बागै ओ जे निर्मल देबरमा मीटिंग खाय दंमोन जागाव थाङै किछु संख्यक दुष्कृत्य हायके बंनि जारा जे बीजेपी साबतारन आपदा तयै बुत खालायखानाय जों खोना आबनो रोगै हठात खैयै बरक वानसुका बरक खनाका अब जे नाके तिप्रामो थानि दल बरन थाङा आक्रमण खालायनो बरक आबाके प्रचार खायनो जों खोना फिया बाङावबो सानामो जों माने नंनि दल एडजास्ट थि तंनि आबो तो चिनि जारा जों तिप्रामो थाखाय दङ आबो चिनि कुनो प्रब्लेम या चिनि कुनो दायया बने बागे आं नाय माने निजरा निचना सामलगे तनमाखा आबो दंनि बेबार सामलगे तननि आबो नंनि बेबार फियाबा हठात खायै ठीक 6टा खायके 6:30 आचमसा 50-60टा बाइक आयं टाकार जला कुमलं बेलबारि मानदाय जत मिलाय थुमलाय फैयै और सेंटिगेट कुमलं सेंटिगेट चिनि जरा जे और चिनि जे यूनिट तंलाय बने बरक सब समय और गैदरिंग दङ प्लस बंनि बाइक साइक और बाथाग्रा खेला दुला खायलायै तंलाय माने और जरा बरक बाजार हजार खायलायै बाजार ताजार बेरायलाय थांजागा आजमसा खाली और जगह मात खाली बाइक रक गाड़ी रक रुंजाक आबनि सुजुगो और जों खालायमानखा जे खरकसा रवि देब्रमा हनै राधाचरणी बनि और मोबाइल मानखा ब नाकि बरफ बां या बा तामं या बहुत जत मेसेज दङ अब हाय मोबाइल को बिनि मानखा मानै ताबक बन ब आईपीएफ दिनि हेबो ब बीजेपी बो लिंक आईपीएफ के लिंक अम हायके सुजुग नाहारै बाइक सबाय रेखा बाइक और सातटा हाय बाइक खाली तंमाने अटो तंमाने स्कूटी रक तंमाने अब हायरना सुजुगो खाली माता खलायो बरक अजको सुबाय खलांग थाका एकै चिनि बरक आफर के बकरै बरक बाजार जतन तंलायजा फियाबा आबनि थांतै बरक चिनि खाजिरंबराव चिनि तिप्रामथनि जे पार्टी अफिस दंमोन आरो बरक याग लांखा बिसिङो पेट्रोल सारै हरै कलांखा बरक आरो ताला रजाक अलरेडी जानदला चिकागे जानदला तके पेट्रोल खलाय हरै बरक आरो हर फनाय खालामखोमोन ताई अब सिमिया जों शान्तिनगर हेके आथ्राकाट आरो पेट्रोल खलायनो पार्टी अफिस सबै कलांखा हर आदां मादाव बरक असरमान जनाव ओंखाय ताइबो अब बायसिनि थांलिया और जे सेंटिगत बरक बुम रखा हायके ताई सिलाय कखा और जों सिलायनि कारक मानखा पेट्रोल बुम रखा सिलायनि कखा माने जों अलरेडी चिनि पुलिसनि यागो व्यापार हजाक चिनारा आईबी तंनाय दिन यागो व्यापार हजाक अब हायके असय एरियाव आतंक खाय तनमानि एरियाव आतंक खाय नष्ट खाय माने जरा चिनारा तंक सं तंनाय चिनि पाब्लिक रंना मा हायके खैरेन खायमानि अबनो जों दिनि जों सिद्धांत खायनाय मीटिंग रिंजाक
जों जुदि अबहाय जुदि असय जुदि हाय हाय दं हांखाय त्रिपुरा मथा याखुं याक दिग्रा जाग्या खाजाग्या बने बगे त्रिपुरा मथानि चिनि যথেষ্ট ताबक जोङो एरिया ताबक चिनि स्ट्रंग नङा बने बगे जों चैलेंज खायो हिम्मत जुदि दं हांखाय ताइ वइसे जुदि अबहाय जुदि खायमान हांखाय मा नायनाय जों दिनै मिटिं खाय डिसिजन नानाय अबहाय जुदि हांखाय दुष्कृतिकारी रखना पुलिस जुदि एरेस्ट खाया हांखाय जों खोनानि बिथिङाव दिनैनि बिथिङाव जुदि एरेस्ट खाया हांखाय खोनाबा सनिनि बिथिङाव जों थाना गेराव खायनाय ना हइले सालचान बगे खुमल गाम चाय जों बन्दा गनाय बने बगे जों सागलाय दवा दिनै जों पार्टी बाय जत तक जेता चिनि हाई लेवल पार्टीनि जेता नांगुकमानि बाय जों कक सालायनाय कक सालाय तामंनाय दाबो जों थानाव थानाय कक सानाय अबहाय जुदि कोनो किसु जुदि अबहाय केबन जुदि एरेस्ट खाया बा दुष्कृतिनो रुतुगति खलैया असय असय कोनो प्रॉब्लम क्रय एरिया व शांति शृंखला एकदम काहाम पुलिस हाय का जारा चिनारो तंग कसं तंगनाय कोनो प्रॉब्लम क्रय एरिया रिपोर्ट असक दिन कोनो क्रय हठात खाय अमा खायनो जगा जों तै आचुगै तंगया बने बगैना आं दिनै नं मिडियानि बिसिङै सारा त्रिपुरानि जारा जे बीजेपी खायनाय तंग सारा आईपीएफ ति त्रिपुरा मथा खायनाय तंग नरम दिनै मेसेज दवा तंग कसं तंगनाय बर रं थानो बांगबन मेसेज दवा कारण जों असय असय अ भाई खुमलंग जे तंग कसं तंगनाय रक बा जारा जों जारा ऑफिस आदल खाय तंगनाय रक बाजार हुजार खाय तंगनाय रक बंनि थिनि अमहाय मेसेज हामियाता सगायतों अमहाय तंग थाने किरि करा तांथों बनि बगैनो जों स पुलिस रक एरेस्ट माखायनाय जदि खाया हांखाय जों अबनि परिणाम जों खुमल गताय बदिनारिया जैसे जैसे माने पुलिस रक जदि मानिया हांखाय पाब्लिक रक जों थंनो सहयोगिता नाय पुलिस रक सहयोगिता नाय बरनो जों जैसे जैसे रमित लांनानै रमिना हानानै बागै जों पुलिस रक दरखार जों पाब्लिक खानाय बने बगैनो जों मीडिया नि बिथिं दिनावबो साखलायो रेडी तंदि बी केयारफुल जों जतन रेडी